लाबाय ना नै लोगोफोर हर साइकेल सालायनानै थांनोसै जोङो न'आव उपाय गैया गारि गैया नालाय साइकेलजोंनो थांसै आरो ओइ गारि फैलायबायनो गारि फैनो मा खालामदों फैयाखै इसा लामा लेथ्रा थारैखौथ' लेथ्रा सलायबावबाय गाखोनोसै आं हागोन ना हाया हायोबा थारमाने जामुंनि आखैनि सिगाङावनो सेंना माबा मोनसे जाया दसे सिंगिया गोरा नालाय दसे जायो गाइखेर साहा फुदुंदो लोगोफोरनो साहा बाजै लामायावसो फैदों आङो ओमफ्राय दा गाइखेर साहा लोंनानै थांसै आरो दें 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 पक'रिजों गाइखेर साहाजों वाव